गिबियावनो नायगिरि नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायबाय। जों दिनै सोंनाय बिदां 3.3 नि क्वेश्चन नम्बर 3 खौ सल्व खालामगोन आरो बे 3 नि 1 2 खौथ' आं सल्व खालामना होखांखाबाय। नोंथांमोना नुबाय जानांगौ। नुवाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दङ, बाव थांनानै नङाब्ला नैबे गोजौनि खनानि आइ बाटनाव थांनानैबो नायनो हागोन। लोगोसे नोंथाङा नैबे नाम्बार 1 नि सल्व खालामनायखौबो नायथार, होमबासो नोंथाङा दिनैनि सल्व खालामगोन प्रब्लेम्सखौ बुजिगोन। होमबा नाम्बार 3 खौ जों दिनै सल्व खालामगोन। नाम्बार 3 खौ बोरै सल्व खालामनांगौ बिनि सिगां क्वेश्चन्सखौ बुजिना लानाया जोबोद गोनांथार। क्वेश्चन्सखौ बुजिनो एसे टाइम होग्रो। क्वेश्चन्सखौ जों बुजिनो टाइम होग्रोबासो बे प्रब्लेम्सखौ बोरै सल्व खालामनांगौ बिनि आइडियाखौ मोनो। ओंखायनो आं गिबियावनो नोंथांमोनखौ क्वेश्चन्सखौ क्लियार खालामना होनि। बे भिडिअखौ जोबजासिम मोजां नाय, दानला दानसि नायनाङा। गाहायाव होनाय जेंनाफोरनि थाखाय हांखोआरि समानथाय जरा दा आरो बिसोरनि मावफुंथायफोरखौ फज'स्लायनाय आदबजों दिहुन। हांखोआरि समानथाय जरा दानांगौ माने जोंहा नैबेबायदि मोननै हांखोआरि समानथाय जरा दानांगौ आरो मा दिहुननांगौनो फज'स्लायनाय आदबजों मावफुंथाय दिहुननांगौ। माने जोङो साबस्टिटिउसन मेथडजों मा खालामनांगौ मावफुंथाय दिहुननांगौ, जायखौ जोङो नैबावनो मोनखाबाय नै फज'स्लायनाय आदबजों मावफुंथाय दिहुन। बे नाम्बारावनो सोलोंखाबाय, ओंखायनो नाम्बार 1 खौ नायथारनो थिनदां आरो नायाब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा, नायथार। होमब्ला नायदो प्रब्लेम्सखौ, जे प्रब्लेम्सआ मा मोनसे क्रिकेट दोलोनि कचआ 3800 रांनि गंस्नि बेट आरो थोबद' बल बायबाय। माने क्रिकेट हान्जानि फोरोंग्राया बेसेबां फैसा दंमोन बेनाव, बेसेबां रां दंमोननो 3800 रां दंमोन बेनाव। बियो गंबेसे बेट बायखो, क्रिकेट गेलेनोथ' बेट नांखागौ नङा होमबा, गंस्नि बेट बायदों आरो बलखौ थोबबैसे बायखो 6था बायदों। माने बिनि मिनिङा बेनो जे 7था बेट आरो 6था बल बायनायाव बेहा बेसेबां खरसा जाखो 3800 रां खरसा जाबाय। आरो उनावहाय बेनि आखायाव बेसे फैसा दंमोन, माने 1750। होमबा बिजों बियो बेसेबां बायखो गंथाम बेट आरो थोबबा बल बायबाय। माने गंथाम बेट आरो थोबबा बल बायनायाव बेहा बेसेबां खरसा जाबावखो 1750 रां खरसा जाबावबाय। बा दा गंफ्रोम बेटनि बेसेनखौ दिहुननांगौ आरो थोबसे बलनि बेसेनखौ दिहुननांगौ। अके, होमबा बे कुइसन्सखौ आरोबाव जों बेटार बुजिनो थाखाय इंलिश मिडियामनि कुइसन्सखौ नायनि। नायलाय मा होनना बुंदों, द कच अफ ए क्रिकेट टीम बाइज 7 bats and 6 balls, okay, for rupees 3800. Later she buys 3 bats and 5 balls for rupees 1750. Find the cost of each bat and each ball. बुजिबाय जानांगौ ना? अके, नायलांबावदो, आं मोजां बुजायना होनसै। सासे क्रिकेट फोरोंग्राया जेनेबा बियो गंबैसे बेट बायखोनो फार्स्टआवहाय नैबेबायदि बेटखौ जों बेबायदि बोना लानि, बेट 7था, बेबायदि बेट गासै 7था बायदोंनो फार्स्टआव। सावगारिया एसे गाज्रि जादों, अब्लाबो जास्ट बुजिनो थाखाय साननानै ला जे बियो बथल नङा दै, बियो मोनसे बेट, क्रिकेट बेट। बथल बायदि नुदों नाथाय बियो बथल नङा, बियो क्रिकेट बेटसो। आरो बेनो जाबाय बे मा बल, क्रिकेट बल। फार्स्टआवहाय बियो 3800, माने बिनि आखायाव बेसे फैसा दङ 3800। बे 3800 जों माने बे 7था बेटखौ बायबाय आरो 6था बलखौ बियो बायनो हाबाय आरो बेखिनि बायनायाव बेहा 3800 खरसा जाबाय। बेबायदि एखे रोखोमनि बेटखौनो बियो उनावहाय बेसे बायबावखोनो बेटखौ उनावहाय बायदों, गंथाम बेट बायदों आरो बला थोबबा। उनावहाय बियो नै बिदि गंथाम बेट बायबावबाय आरो बेबायदि बे बेट गंथाम बेट बायबाय बियो आरो बला बेसेबां थोबबा, बला थोबबानै। उनावहाय बियो बे उननि बेवहाय बेसेबां खरसा जादों बेहा 1750। अके, बुजिबाय ना कुवेश्चन्सखौ? आं सानो नोंथांमोना बुजिबाय। दा बिदिब्ला बेबायदि गंसे बेटनि बेसेना बेसेबां, बे गंसे बेटनि बेसेना बेसेबां, बेसे गोलैखो थारमाने गंसे बेटआव बेखौ दिहुननांगौ। बे थोबसे बलाव बेसे गोलैखो बेखौ दिहुननांगौ। आरोबाव गोसोआव लाखिदे मोनसे बाथ्रा आं क्लियार खालामना होखानि, बे बेटनि दामा बेसेबां जागोन, सेकेन्डआव बायनाय बेटनि दामाबो एखेयानो जागोन। माने बे दिनखालिनो बे एखे रोखोमनि बेटखौनो बियो बायदों। फार्स्टआव मा बेट बायदों बेखौनो बियो आरोबाव बे बेटखौनो बायफिनदों। होमबा दामाथ' एखे जागोन नङा होमबा, बेसेना एखे जागोन। बिनि दामा 400बा, बेफोर गासैनिबो दामाबो मा जागोन 400। बिनि दामा 152, मोनफ्रोमनिबो दामा बेसेबां जागोन, बेसेना 150 जागोन। बिदिब्ला आं बावनो क्लियार खालामनो होखानोसै जों नोंथांमोनखौ जे मा दिहुननो होदों, बलनि बेसेनखौ दिहुननांगौनो गंफ्रोम बेटनि बेसेनखौ दिहुननांगौ। माने गंसे बेटआव बेसे गोलैदों, गंसे बेटआ नैबे गंसे बेटनि बेसेना बेसेबां आरो नैबे थरसे बलनि बेसेना बेसेबां बेखौ दिहुननांगौ।
दाथ' जों मिथिया नङा होमबा जों माब्रै मिथिनो जायखौ दिहुननो थिनदों जों बेखौनो मिथिया नाथाय जों माखौल' मिथिगौ जे 7था बेट आरो 6था बल बायनायाव बेसेबां खरसा जादों आरो बेबायदि बेट मोनथाम आरो गंबा थोब्बा बल बायनायाव बेसेबां खरसा जादों 1750 बेखौल' मिथिगौ दा बिदिब्ला मा खालामनो हायो मोनसे खामानि मावनो हायो बे खामानियानो मा जाबाय मा बिनि बेसेनखौ आं मा लानोसै मोनसे बेटनि बेसेनखौ आं मा लानोसै x लानोसै मोनसे बलनि बेसेनखौ आं मा लानो y लानोसै जेरैहाय जोङो गंसे बेटनि बेसेनखौ बेसेबां लानो जेनेबा हमना लाबाय 100 हमना लाबाय होमबा बे 100 7था बेटनि बेसेना बेसेबां जागोन 7था बेटनि बेसेना बेसेबां जागोन गासै बेसेबां जागोन 700 जागोन नङा होमबा बेसेबां जागोन 700 गंसेयाव 100 करिबा गासै जोंहा बेसेबां जागोन 700 जागोन अके होमब्ला जुदि नोंथाङा जुदि गंसे बेटनि दामखौ x लायोब्ला होमबा 7था बेटनि बेसेना बेसेबां जागोन बिनियाबो x बिनियाबो x बिनियाबो x बिनियाबो x बिनियाबो x बिनियाबो x मोनबेसे x 7था x ना होमबा बेसेबां जागोन जोंहा 7x जागोन 7था बेटनि बेसेना बेसेबां जागोन 7x बुजिबाय ना गंसे गासै प्लास खालामजोबोबा बेसेबां मोनगोन जोङो 7x मोनगोन बुजिदोंना होमबा थरसे बलनि बेसेना जुदि 50 मोनबा होमबा बे 50 सयथायाव बेसेबां जागोन 300 जायामोन होमबा 50 सयथाबा बेसेबां जायो जोंहा 300 होमबा थरसे बलनि बेसेनखौ आं जुदि y हमोब्ला होमबा 6था बलनि बेसेना थोब्बा बलनि बेसेना बेसेबां जागोन 6था बलनि बेसेना बेसेबां जागोन सरि बेसेबां जागोन 6y अके होमबा बेयावनो बुजिखाबाय जोङो जे 7x आ मा 7था बेटनि बायनायनि बेसेन जुदि x हमोब्ला आरो गंसे बेटनि बायनाय बेसेनखौ आं x हमोब्ला 7था बेट बायनायाव बेसेबां थांदों बेहा 7x थांदों थरसे बल बायनायाव जुदि y खरसा जादोंब्ला माने y रां खरसा जादोंब्ला 6था बल बायनायाव बेसेबां खरसा जागोन बेहा 6y खरसा जागोन बिसोर मोननैजों बेसे खरसा जादों गासै 3800 रां जादों बे जाबाय बेटनि बेसेन गासै नैबे जाबाय गासै 6था बलनि बेसेन गासै बेसे थांदों बेहा 3800 होमबा बेखौ मोनखाबाय नै आरो सेकेन्ड केसआवबो बिदिनो आरो गोसोआव लाखि आं दानि बावैसो बुंखाबाय जे बे बेटनि बेसेना बेसेबां बे बेटनि बेसेना बेनो माने बे एखे बेटखौनो बियो बायदों फार्स्टआव जेनेबा बे बेटखौनो बायबाय आरो उनावहाय बे बेटखौनो गंथाम बायदेरबाय बेबायदि आरो होमबा बेनि बेसेनाबो बेसेबां जागोन x जागोन गंसे बेसेना बेनि बेसेनाबो बेसेबां जागोन y मानो होनबा जों y हमोब्ला आरो जेनेबा x हमोब्ला सिगांनियाबो x बा उननियाबो x जाजोबगोन होमबा गंथाम बेटनि बेसेना बेसेबां जागोन 3x थोब्बा बलनि बेसेना बेसेबां जागोन 5y गासै बेसेबां खरसा जादों 1750 होमबा जों मोननै समानथाय मोनबायना बे मोननै समानथायखौ मा खालामनांगौनो जोङो दानांगौनो समानथाय जरा दा होनदोंमोन जे समानथाय जराखौ जों मोनहैखाबायानो नै जास्ट जोङो दायो रिटेन फर्मावल' फैनांसिगौ होमबा नायलांदो बोरै लिरनांगौ आरो आं बुंखाबाय जायखौ दिहुननो थिनदों बेखौ जेब्लाबो हमनांगौ दै बे चेप्टार 3 नि प्रब्लेम्सआव गोसोआव लाखिखा बे बाथ्राखौ रावबो फोरोंगिरिफ्रा खिन्थानाय नङाबो जानो हागौ नोंसोर आं दिनै अब्लाबो खिन्थाबाय जे माखौ दिहुननांगौ बेखौनो हमनांगौ अके होमबा माखौ दिहुननांगौ गंफ्रोम बेट आरो थोफ्रोम बलनि बेसेनखौ दिहुननांगौ माने जोङो माखौ हमनांगोन गंफ्रोम बेटनि बेसेन आरो थोफ्रोम बलनि बेसेन अके वी हैव टू लेट कस्ट ऑफ ईच बेट एंड कस्ट ऑफ ईच बल एंड कस्ट ऑफ ईच बल अके सो गिबियावनो माखौ हमनांगौ आंथ' बुंखाबाय ना हमबाय सो इंलिश मिडियामनिफ्रा लेट गंफ्रोम बेटनि बेसेन द कस्ट ऑफ ईच बेट इज बेसे x रां जोंथ' मिथिया नालाय x रां होननानै हमनानै लाबाय अके बेबायदिनो हमदो आरो गंफ्रोम बलनि गंफ्रोमथ' होनला सरि थोफ्रोम बलनि बेसेना बा साबसिन जागोन बेसेना मा रां y रां स' बेखौ लिर द कस्ट ऑफ ईच बल okay is the cost of each ball is y rupees रांनि जायगायाव रुपिस लिरबानो जाबाय स' जायखौ सोंदोंमोन जों बेखौनो हमबाय दानिया लिरदो according to questions माने सोंलु बायदिब्ला for English medium you write a/q that means according to questions so सोंलु बायदिब्ला गिबियाव
गिबियाव दे बेवहाय मोनसे कन्डिशनानो मोननै दं एखे बुस्थुखौनो खननै बायदों नालाय ओंखायनो गिबियाव आरो नैथियाव बेलेग बेलेग मोनबा आं गिबियाव नैथियाव लिरलायलायलामोन सोंलु बायदिब्ला गिबियाव बेसे बेट बायदोंनो 7था बेट माने 7था बेट बा गंसे बेटनि दामा x बा 7था बेटनि बेसेना बेसे जागोन आं दानिसो बावै खिथाखाबाय बेसेबां जागोन 7x आरो बेसे बायदों बला बेसे बायदोंमोन बला बेसेबां दंना बला नै 6था बल बायदों 6था बा 6था बल बायनायाव बेसेबां खरसा जागोन थोबसेयाव जुदि y रां करिबा बेसेबां जागोन 6y बे प्लासनि मिनिङा मा बुजायदों मिथिबायना बेजों गासै जमा होननाय जादों मिथिबायना बेजों गासै जमा होननाय जादों गासै जमा बेसेबां खरसा जादोंमोनलाय 3800 खरसा जादों स' बेखौ आं समानथाय 1 होखानोसै बियो मानो होनबा स्टेन्डार्ड फर्माव दंखायो जोंहा स्टेन्डार्ड फर्मा मामोन गोसोआव दंना ax plus by plus c equal to 0 बे जाबाय स्टेन्डार्ड फर्म बावहाय जोंहा नै जेनेबा c आ समानसिननि आगदाथिंजाय दङ जेबो अरजाया अके जेबो जाया c आ बिथिं थाबाबो जेबो नङा बिथिं थाबाबो जेबो नङा नाथाय अब्लाबोथ' बियो बे महरावनो दंना अके a नि जायगायाव मा दङ जेनेबा 7 दङ x आथ' x y आथ' y b नि जायगायावलाय मा दं होनबा 6 दङ c नि जायगायाव बिदिब्ला मा थागोन 3800 थागोन आरो बेखौ ओंखायनो आं समानथाय 1 होना लाखाबाय बे जाबाय फार्स्ट कन्डिशन अके नैथियाव फैदो नैथियाव बेसे बायदोंमोन बेटखौ गंबेसे बायदोंमोन गंथाम बायदों होनदों गंथाम बा गंसे बेटनि बेसेना x बा गंथाम बेटनि बेसेना बेसेबां जागोन x मोनथाम माने बेसे खरसा जागोन 3x खरसा जागोन प्लास सेकेन्ड मा बायदों आरो बला थोबबैसे थोबबा होमबा थोबसे बलनि बेसेनखौ जों y हमबाय होमबा मोनबा बलनि बेसेना द प्राइस अफ द कस्ट अफ 5 बल इज व्हाट 5y मोनबा प्लास खालामबा बेसे मोनो 5y मोना होमबा 5y बिसोर मोननैजों प्लास खालामनांगोन मानो होनबा बेजों जमा खरसा जादों होनदों जमा बेसे खरसा जादोंमोन गासै 1750 गोसोआव दंना नै 1750 रांनि बायदों बियो गासै बा बेखौबो आं समानथाय 2 होनो हाखासिगोन मानो होनबा बेबो जोंहा नांगौ बायदि महराव दंखायो नांगौ बायदि महरा नैबे दे ax plus by plus c equal to 0 नाथाय मालाबा c आ बैथिं थाहैनो हागौ जेबो नङा अब्लाबो गोसोआव थाबायना अके स' दानियाथ' जोंहा मासो दिहुननांगौ गंफ्रोम बेटनि बेसेन दिहुननांगौ थोबफ्रोम बलनि बेसेन दिहुननांगौ गंफ्रोम बेटनि बेसेन थोबफ्रोम बलनि बेसेन दिहुननांगौ माने जोंहा नैबे x आरो y नि मान दिहुननांगौ बिनि थाखाय मा उपाय बिनि थाखाय नै फज'स्लायनाय आदब बाहायदो फज'स्लायनाय आदबखौथ' आं अलरेडि फोरोंखाबाय दै substitution मेथड इउज खालामदो स' इंलिश नि थाखाय लिर बेखौ at the first and at the second at first okay नायलांबावदो बोरै खालामनांगौमोन आं नोंथांमोननो बुंनो हाबावसै मा खालाम नोंथाङा जोबोद गोरलै दै समानथाय 1 निफ्राय बा समानथाय 2 निफ्राय नोंनि गोसो as you wish नों जायखिजाया मोनसे समानथायनिफ्राय x नि मान दिहुन नङाब्ला y नि मान दिहुन नों मानि दिहुनो नोंनि गोसो आं दायो मानि दिहुननोसै समानथाय 1 निफ्राय दिहुनसै समानथाय 1 निफ्राय मा दिहुनगोन आं x नि मान दिहुनगोन बे x नि मानखौ बहा फज'गोन आङो समानथाय 2 आव फज'गोन गोरलै नङा होमबा आं बुंनायखौल' गोसोआव लाखि x नि मान दिहुन समानथाय 1 निफ्राय बहा फज' x नि मानखौ समानथाय 2 आव फज' बास ओंखायनो लिरदो समानथाय 1 निफ्राय from equation 1 समानथाय 1 निफ्राय माबा मोनसे खालामसिगोन ओंखायनो आं समानथाय 1 खौ खनसे लिरना लाफिनसै लिरना लाफिनाबाबो जेबो नङा डाइरेक्ट लिरनोबो हायो डाइरेक्ट लिरनो हायोबाथ' नोंहा टाइमा सेभसो जागोन एग्जामाव होमब्ला x नि मान दिहुननांगौब्ला आङो y गोनांखौ बैथिं आलासि जानो लांनांगोन नैबेखौ बिथिं आलासि जानो लांसै होमबा आलासि जायोबा मा जासिगोन बियो माइनास जासिगोन ना आलासि जाहैबाय सोलायहैबाय होमबा जों सोरनि मान नांगौनो x नि मान नांगौ x नि मान नांगौबाथ' नोंहा 7 खौबो आलासि जाहैनांगोन 7 आ आलासि जाहैबा मा जागोन रुजुनग्रा जाहैगोन माने रुवाथि जाहैबाय बियो दै मा जाहैबाय रुवाथि दाहोना रुवाथि जाहैबाय बियो माने रानग्रा जाहैगोन अके रानग्रा
स' जों x नि मान मोनबाय बेखौ मा होना लादो नोंनो समानथाय 3 होनानै लादो समानथाय 1 निफ्राय x नि मान दिहुनना लाबाय नङा होमबा बे x नि मानखौ नैबे समानथाय 2 आव फज'दो समानथाय 1 निफ्राय मोननायखौ समानथाय 2 आव फज' बेनि थाखाय मा लिरनांगौ मिन्थिखाबाय नङा होमबा x नि बे मानखौ समानथाय 2 आव फज'नानै होननानै लिरनोसै आं नायलांबाय था स' लिरना लाबाय x नि बे मानखौ समानथाय 2 आव फज'नानै putting the value of x in equation number 2 स' फज'नोसै नाम्बार 2 आव बिनि थाखाय माखौ लिरनांगोन समानथाय 2 खौ लिरना लानांगोन समानथाय 2 आ मामोन 3x plus 5y equal to 1715 समानथाय 2 खौ नायफिन दै नैबे नै समानथाय 2 खौ खनसे लिरना लाफिनबाय समानथाय 2 आव फज'नोसै होननायखाय अके 50 जागोन जोंहा स' x नि मानखौ जों फज'नोसै समानथाय 2 आवहाय समानथाय 2 आ बेमोन दै x नि मानखौ फज'नो थाखाय जोंनि x नि मानखौ नाहर खनसेबाव होमबा 3 आ 3 x नि जायगायाव फज'नाय माने ब्रेकेटनि सिङाव फज'नांगोन जों होमबा x नि माना बेसेबांमोन 3800 minus 6y divided by 7 plus नैबे प्लास आ प्लास बेनिफ्राय मा लिरदो 5y आ 5y 1750 आ 50 बे x नि जायगायाव जों जास्ट बेखौ फज'फैबाय दे होमब्ला मा जागोन बेजों जोंहा डिवाइड खालामलायनो हाया दे जों बिसोर मोननैजों रानलायनो हाया ओंखायनो जों मा खालामगोन बे 3 जों रानलायनो हायाबा बे 3 आ बेजोंबो मा जागोन माल्टिप्लाइ जागोन बा माल्टिप्लाइ जाबा मा जागोन बेजों माल्टिप्लाइ जाबा 3 0 0 24 11400 जागोन माइनास आरो सोरजोंबो जागोन 6 जोंबो बा 18y जागोन बियो बावहाय मा थालांखो जोंहा 7 प्लास आ प्लास 5y आ 5y 1750 बे 3 जों 7 जों दाननो हानायबाथ' जोंहा दानबानो जाबायमोन नाथाय दाननो हायाब्ला जोंहा मा जागोन 3 आ बेजोंबो सानजाब जागोन गोसोआव लाखि ब्रेकेट बोखारनाय लोगो दै आं बुंबाय थाखायो ब्रेकेट बोखारनाय लोगो मा जायो सानजाब जायो दानियाथ' नोंहा मा खालामनांसिगोन नोंहाथ' 7 आ बोखावखोन्दो महरै मा दङ 7 दं गाहायाव बे 7 खौ खोमाथारनांगोन होमबासो नों माबा मोनसे y नि मानखौ मोनहैगोन बिनि थाखाय नों मा खालामदो दुसासा लादो दुसासा लाबा मा जागोन 7 जागोन माने एलसियाम लादो एलसियामाथ' 7 जागोन ना ओके 7 जागोन होमबा 7 नि बावहाय गाहायाव 7 ल'सो दं नालाय बिनि गाहायावथ' नोंहा 1 ल'सो दङ एलसियामा 7 जागोन 7 जों 7 डिवाइड खालामबा बेसे मोनो 1 रानोब्ला 1 जों बेखौ सानजाबदो गोजौनि 7 नि गोजौआव थानायखौ बेखौनो मोनगोन नोङो बेखौनो मोनगोन प्लास आ प्लास नैबे प्लास आ प्लास दै बिनि गाहायावथ' जेबो गैया 1 सो दङ होमबा 1 जों 7 खौ डिवाइड खालामबाथाय 7 आनो मोनफिनखागोन नोङो बा 7 जों 1 जों 7 खौ रानबाथ' 7 खौनो मोनफिनखागोन राननानै मोननायखौ 5 जों सानजाबदो 5y जों होमबा बेसेबां मोनगोन 35y बुजिबाय ना बयबो रोंखागौ बेखौ उन्दै क्लासावनो सिगाङावनो सोलोंना फैखानाय जुदि नोंथाङा दासिमबो बेखौ रोङाबा बे दुसासा लानायखौ रोङाबा मोजां सोलोंना ला नङाबा उनाव बिराद प्रब्लेम जाहैगोन होमबा बे 7 आ बैथिं लांबा मा जागोन डिवाइड जाना थानायखौ बिथिं समानसिन बारोबा मा जायो जेब्लाबो सानजाब जायो गोसोआव लाखि सानजाब जाहैबाय नै बिसोर मोननैजों मा जागोन मोनसेया 18y प्लास मोनसेया 35y बिसोर मोननैजों मा जागोन प्लास 17y जागोन मानो 17y जाखो मिथिगौ ना 18y जों 35y जों मा जागोन माइनास जागोन मानो होनबा बे मोनसेया माइनास बे मोनसेया प्लास होमबा दा माइनास जालायलायोबा बेसे मोनगोन जोङो प्लास 17y मोनगोन प्लासआ देरसिन नालाय होमबा बेसे जागोन बियो 17y खौल' लाखियोब्ला बिसोर मोननैजों सानजाबसै जोङो अके माल्टिप्लाइ खालामसै 0 जों 7 जों माल्टिप्लाइ खालामबा 0 7 जों 5 जों माल्टिप्लाइ खालामबा अके 1 मिनिट 0 7 5 35 3 थाबाय 7 7 49 49 42 सरि 52 49 1 मिनिट ओके 7 1 जा 7 7 5 7 प्लस 5 12,250 मोनबाय जों स' बिसोर मोननैखौ माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां मोनबाय दानिया जोंहा बेखौ बैथिं लांसै जोङो माने समानसिननि बैथिं लांसै होमबा मा जागोन बेयो माइनास 11,400 जागोन राइट माइनास प्लासमोन नालाय माइनास जाहैबाय स' 17y आ 17y बिसोर मोननैजों जों माइनास खालामसै 12250 निफ्राय 11,400 खौ माइनास खालामनि 0 5 12 निफ्राय 4 8 11 होनबा बेसेबां मोनगोन जों 850 मोनबाय
बेसे मोनखो माइनास खालामलायोबा 850 स' y नि मानसि नांगौ ओंखायनो y खौल' लाखिदो y खौल' लाखिब्ला 17 आ डिवाइड जाफैगोन अके 17 आ डिवाइड जाफैगोन स' y नि भेलुखौ बेसे मोनगोन 17 जों 850 खौ डिवाइड खालामबानो मोनबाय 850 खौ जों 17 जों 5 हरोब्ला यस 5 हरोब्ला 50 हरोब्ला जोंहा बेसेबां जागोन 850 जागोन ना 7 zeros माल्टिप्लाइ खालामसै 17 into 5 35 85 यस होमबा y इक्वल टु बेसे मोनखो जोङो 50 y नि मानखौ जों 50 मोनबाय बे y नि मानखौ नोङो नैबावल' पुट खालामफैदो समानथाय 3 आवल' फज'फैदो होमबानो मानि मान मोनसिगोन नोङो x नि मान मोनसिगोन ओंखायनो बिनि थाखाय मा लिरनांगौ बयबो मिथिखागौ नङा होमबा मा लिरनांगौ y नि बे मानखौ समानथाय मायाव फज'दो 3 आव फज'दो समानथाय 2 आवबो फज'नो हागोन 1 आवबो फज'नो हागोन खिन्थु 3 आव फज' होमबा जोंहा मा जागोन सुबिदासिन जागोन using this value of y in equation number 3 okay होमबा जों समानथाय 3 आव फज'नोसै समानथाय 3 आव मा दंमोन नायलांलाय x इक्वल टु समानथाय 3 आव दंमोन दै 3800 minus 6y divided by 7 दंमोन समानथाय 3 आव फज' होननाय लोगो समानथाय 3 खौ खनसे लिरना लाफिनबाय जोङो अके बा 3800 बा y नि भेलुखौ जों बेसे मोन्दोंमोन दानि 50 मोन्दोंमोन नै पुट खालामफैबाय होमबा बेसे जागोन बेयावबो 3800 माइनास माइनास बिसोर मोननैजों मा जागोन 300 जागोन बिसोर मोननैजों होमबा डिवाइडेड बाय 7 बा 3800 निफ्राय 300 माइनास खालामबा बेसेबां जागोन 3500 जागोन गाहायाव मा थागोन 7 थागोन अके बिसोर मोननैजों बेखौ माइनास खालामबा बेसेबां मोनगोन बा बिसोर बेखौ माइनास खालामबा सरि डिवाइड खालामबा बेसेबां मोनगोन नोङो 500 मोनगोन होमबा x नि मानखौ बेसे मोनखो नोङो x नि मानखौ बेसे मोनखो 500 मोनबाय होमबा जों x खौ मा हमदोंमोन y खौ मा हमदोंमोन गोसोआव फैबाय ना x खौ मा हमदोंमोन नोङो x खौ मा हमदोंमोन नै x मानि मामोन गंफ्रोम बेडनि बेसेन होमबा गंफ्रोम बेडनि बेसेना बेसे 500 आरो थोफ्रोम बलनि बेसेना बेसेबां 50 y नि भेलुखौ बेसेबां मोन्दोंमोन 50 मोनाखै होमबा बेखौ जास्ट फिनिशिंआव लिरना लादो नोंसोरो मा लिरना लादो देयरफर गंफ्रोम बेडनि बेसेना बेसेबां 500 रां आरो थोफ्रोम बलनि बेसेना 50 रां होननानै लिरना लादो लास्टआव देयरफर द कस्ट अफ इच बेड इज 500 rupees and cost of each ball is 50 rupees so guys दिनै बेखिनियानो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट खालामनानै खिन्थादो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोननि थाखाय जुदि हेल्पफुल जादों होननानै सानदोंब्ला लाइक खालामदाबाव नोंथांमोननि लाइक खालामनाय आंनो जोबोरैबायदि थुलुंगानाय खांहोयो माने बेबायदि भिडिअ आरो खालामबाय थानो थुलुंगा खांहोयो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै हो जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथे दिनै गाबोन जोंहा ओरैबायदि कन्डिशनाव फैबाय माने मोनफ्रोम बुस्थुखौनो जोङो मोनफ्रोम नांगौ बुस्थुखौनो जों न'आव थांनानै सोलोंनो हानाय बायदि जोंहा मोनसे जुगाव फैबाय ओंखायनो जोंबो जाहाथे बेबायदि समान जुगजों आगान सुरफानो हायो जों बर' हारियाबो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय जे माने साफ्रोम बर' गथ'फ्राबो स्मार्टफननि गेजेरजों इन्टारनेटनि गेजेरजों बेबायदि न'आवनो थानानै बिथांमोनाबो सोलोंनो हायो बेनि थाखाय बिथांमोननो बे भिडिअखौ शेयार खालामनानै नायहो बिदिब्ला गोजोननाय थाबाय आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय उननि भिडिअआव आं 4 नाम्बारखौ खालामनो हागोन बिनि थाखाय नोंथांमोना स्टे टिउन स' नायनायनि थाखाय जोबोद साबायखर गोजोन्थों